खुलुमबाय आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम। दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों बिटिआरनि थासारिनि सायाव आं फोरमायहरनो नागिरदों। दिनै UPPL हान्जा, बिपिएफ हान्जा, रायजो राजाया दिनै बिथांमोननि दिनै आखल आखुखौ माजों दिनै फिननाय होनो, बेखौनो आं दिनै रायजो राजानि जानानै आंनि चेनेलनि गेजेराव बयनिसिमबो फोरमायहरनाय। दिनै रायजो राजाया UPPLजों थानो ना बिपिएफजों थानो, जिखुनु जाया दिनै समाव जेरैबायदि सान्दुं गोसायाव ना मावाया दिनै दैया दुङोब्ला अबाव थानो अबाव मानो जायो, थिग दिनै रायजो राजाफोरखौ बिदिनो खालायदों। बिनि थाखायनो उननि समाव रायजो राजाया एबा आंनि दिनै भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों, थाबैनो रायजो राजाफोरनि दिनै मोननै पार्टिनि सायाव फिननायखौ दिनै सोरखौबा दिनै रायनानै सोरखौबा दिनै बुजायनानै दिनै हाला। बिनि थाखायनो दिनै थाबैनो बिटिआरनि हालामाव गुबुन हारिफोरनि दिनै नाजानाया देरहासार जाबाय। दिनै बिपिएफ UPPL हान्जाखौ दिनै माबोरै सिफायनो हागोन बेखौ दिनै गुबुन हारिफ्रा नाजादोंमोन, नाथाय दिनै नाजानानै दिनै गुबुन हारिफ्रा दिनै देरहासार जाबाय। बे देरहासारानो जाहैबाय थाबैनो दिनै बिटिआर हालामाव बिटिआरनि रायजो राजाफोरनि दिनै गेजेराव गोदानै पलिटिकेल हान्जाया जानो थांगासिनो दं। आरो थाबैनो दिनै रायजो राजाफोरनि नुनायाव बा रायजो राजाफोरनि दिनै नोजोराव जिखुनु जाया समाव दिनै बिटिआराव दिनै गोदानै पलिटिकेल हान्जाया जानो थांगासिनो दं। बेखौ दिनै उननि समाव रायजो राजाफ्रा एसेबाबो नुगोन, मोनथिगोन। जिखुनु जाया समाव थाबैनो गुबुन हारिफोरनि दिनै नाजानाया देरहासार जानाया बियो दिनै नुजासारबाय। आरो बे नुजासारनायाव दिनै अरायसम सोरांबानो दिनै UPPL BPF नांलायनाय रायजो राजाफ्रा दिनै नोंजों आंजों सोरजों सापर्ट होबावनो, नै बेनि थाखायनो दिनै गुबुन हारिफोरनि दिनै नाजानायाव जिखुनु जाया समावनो दिनै मोननै हान्जाखौ दिनै फोजोबस्रांनो थाखाय दिनै गोदानै बिटिआराव पलिटिकेल हान्जाया थाबैनो जानायखौ नुहुरदों। आरो आंनि चेनेलजों आं बेखौनो रायजो राजाफोरनि खाथियाव आं खावलायहरनाय थाबाय। जोबथारनायाव बेखौनो आं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायबाय। जिखुनु जाया आंनि फोरमायनायाव जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला रायजो राजाफोरनिफ्राय निमाहा मोनगोन। थाबैनो नैबे गुबुन हारिफोरनि देरहासारनायखौ जों नुदों। बर'फोरनि दिनै मोननै हान्जाखौ सिफायनो थांगासिनो दं। दिनै UPPL हान्जा आरो बिपिएफ हान्जा थाबैनो गुबुन हारिफोरनि दिनै नाख्रेबनायाव जोबस्रांनो थांदों। दिनै जों सिमां ना मोगथां, दिनै सिमां ना मोगथां बर' हारिनि गेजेराव जों दिनै नुनो थांगासिनो दं। बेखौनो आं रायजो राजाफोरनि खाथियाव बेखौनो फोरमायदों। जिखुनु जाया समाव थाबैनो बर'फोरनि दिनै बिटिआर हालामाव गोदानै राजनितिक हान्जाया जानो थांगासिनो दं। गोदानै पलिटिकेल हान्जाया जोनोम जानो थांगासिनो दं।